Bodoland! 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 We want Bodoland! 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 No Bodoland, no! No rest, no rest! Divide us all! Divide us all in it! If so long live! Long live, long live! If so long live! Long live, long live! BJP सरकार होय होय! हाय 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 हाय! BJP सरकार होय होय! हाय! गावनि थुलुंगाखौ बुंलायबाय बिथांखौ गांसे आर'नाइ बुंलायबाय बिथांनि उनाव स्टेजआव थांदों बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि मुगेन चन्द्र बर' बिथांखौबो गावनि स्टेजआव बुंलायबाय बिथांनि उनाव सिनायथि सानदों बाक्सा जिल्ला एबसुनिनो थुनलाइयारि नेहाथारि फुकन दैमारि बिथांखौबो गावनि स्टेजआव बुंलायबाय बिथांनि उनाव सिनायथि सानदों दक्षिण बाक्सा बर थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि जतीन्द्र नार्जारि बिथांखौबो गावनि स्टेजआव बुंलायबाय बिथाङा दक्षिण बाक्सा बाथौ गौथुमनिबो गाहाय नेहाथारि बिथांनि उनाव स्टेजआव लादों दक्षिण बाक्सा बाथौ गौथुमनिनो आफादगिरि गतीन्द्र लाहारि बिथांखौबो गावनि स्टेजआव खावलायबाय बिथांनि उनाव स्टेजआव लादों मुसलपुर ब्लक इउपिपिएलनि भाइस प्रेसिडेन्ट दिनेश बसुमतारि बिथांखौबो गावनि स्टेजआव खावलायबाय बिथांनि उनाव स्टेजआव लादों धर्मेश्वर लाहारि दक्षिण बाक्सा आबादारि आफादनि आफादगिरि बिथांखौ गावनि स्टेजआव खावलायबाय बिथांनि उनाव स्टेजआव लादों आबादारि आफादनि सासे सोद्रोमा बिबिराम बर' बिथांखौबो गावनि स्टेजआव खावलायबाय बिथांनि उनाव स्टेजआव लादों महेश सरगियारि दक्षिण बाक्सा बर थुनलाइ आफादनि आखान्थि नेहाथारि बिथांनि उनाव सिनायथि लादों दक्षिण बाक्सा दखरा एबसुनि बोसोनगिरि कमलकान्त बर' बिथांखौबो गावनि स्टेजआव खावलायबाय बिथांनि उनाव सिनायथि लादों बाक्सा जिल्ला एबसुनि सासे नेहाथारि रन्जित बर' बिथांखौबो गावनि स्टेजआव खावलायबाय बिथांनि उनाव स्टेजआव लादों बेनोधर बर' बारबा सेक्रेटारि दक्षिण बाक्सा एबसुनि बिथांखौबो गावनि स्टेजआव खावलायबाय बेनोधर बसुमतारि सामोन बिथाङा बिथांनि उनाव स्टेजआव लादों लैखन रमसियारि रांखुंगिरि दक्षिण बाक्सा धोरोमारि बाथौ गौथुमनि बिथांखौबो गावनि स्टेजआव खावलायबाय बिथांनि उनाव स्टेजआव लादों मेरा दखरा एबसुनि आफादगिरि खगेन रमसियारि बिथांखौबो गावनि स्टेजआव खावलायबाय बिथांनि उनाव स्टेजआव लादों बिनोद खेरखातारि बाक्सा जिल्ला आबादारि आफादनि सासे कनभेनर बिथांनि उनाव स्टेजआव लादों चन्द्र सरगियारि बोसोनगिरि दक्षिण बाक्सा एबसु बिथांनि उनाव स्टेजआव लादों दक्षिण बाक्सा दखरा एबसुनिनो बोसोनगिरि महेश्वर बसुमतारि बिथांखौबो गावनि स्टेजआव खावलायबाय बिथांनि उनाव स्टेजआव लादों प्रबेन बसुमतारि दक्षिण बाक्सा दखरा एबसुनि बोसोनगिरि बिथांनि उनाव स्टेजआव लादों बारफुं मोसाखावरि हान्जानि दैदेनगिरि बानसिं बसुमतारि बिथांखौबो गावनि स्टेजआव लानानै खावलायबाय बिथाङा दक्षिण बाक्सा दखरा एबसुनि सासे बारग' हारिमुवारि नेहाथारि दिनै जा आलासि स्टेज हाबाफारि बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय उननि जा हाबाफारि बेखौ आफादगिरि बिथांखौ सावरायबाय दुलाराय बर' फरायसा आफाद दखरा आफादा बानजायनाय बायदियै दिनैनि बे कलागुरु गेलेग्रा फोथार बेयाव खुंनाय जे सुबुंगौमा बे सुबुंगौमाखौ सामलायबाय थानाय दक्षिण बाक्सा दखरा आफादनिनो गोनां आफादगिरि बेयावनो बाहागो लानो हानाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन चन्द्र बर' आंजोंनो लोगोआव फैफानो हानाय चिरां जिल्लानि सासे गोख्रों मावथि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बुंथिगिरि
मानगोनां बिथां हिमन्त बसुमतारी, बेयावनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरि लोगोफोर, बेयावनो बाहागो लानो हानाय बर' थुनलाइ आफाद, बाथौ गौथुम, बर' समाज, आरोबाव UPPL हान्जानि गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन, मावथि नोंथांमोन, दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि लोगोफोर, मावथि सांग्रां लोगोफोर, आरो दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय गुबुन गुबुन गामिनि मानगोनां गामि दैदेनगिरि नोंथांमोन, सानसुमै नोंथांमोन, धोरोम दैदेनगिरि नोंथांमोन, समाज सिबियारि नोंथांमोन, फोरोंगुरु नोंथांमोन, गासैबो नोंथांमोनखौ दिनैनि नैबे हाबाफारियाव बाहागो लानो हानायनि थाखाय आङो साबायखर जासिदों, फुंबिलिनि गाहाम हामलायनाय हरदों। लोगोसेयैनो दिनैनि बे गोथार हाबाफारियाव नोंथांमोनहा गाव गावनि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा हांख्रायनाय बे हाबाफारियाव लैहोर लैहोरै बाहागो लाफैनो हानायनि थाखाय आं नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो बिग्रायारि साबायखरखौ आं जासिदों। बे मानगोनां